everyone guys, नोंथांमोनखौ नैबे गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो थाबाय दिनैनि बे भिडिअआनो जादों नै थेलामारायाव थांनो ओंखारगासिनो आरोना ओरैजाय माबा माबि जाबथिंलागासिनो नै गस्ला लंपेन्ट जाबजोब्बाय गासिबो नै टेक्ला टेक्लि दंफैजोबथारो नै बामबुला सामबुला होननाय एखे महरफोराबो मोखांफोराबो नै ड्रेसफोरा लाखाजोब्बाय आरोखि फुङावनो थांनांगौ नै बेगाव लाखाबाय आच्छा लाजोब्बाय बेफोरखौ ओमफ्राय दायो आं जाब्बाय थानोसै आरोखि नै बिथाङा महात्मा गान्धीनि स्टाइल खालामदों नै बियो दाउख्ला गावजु नैफोरखौबो नै बहुद बुस्थु दङ नै बेफोरखौ लांफाजोबगोन आरोखि नै बेफोरो फरम फ्रन नै बेफोरखौ नै फोनजोबनांगौ बेफोरखौ गासिखौबो मागोनि सिनि नै जों बट नै गासिबो दंजोबो नै ओरैबो माखासे दंजोबो सब अलरेडि जाखाजोब्बाय सोनांगौ आरो गारि गाखोनांगौ थांनांगौल'सै आरोखि नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम भिडिअखौहाय मोनहैजासिम खिन्थिलांगोन हानायमानिखौ फाइनालि जों नै दायो मोनफैबाय आरोना देलायलायबाय एकदमबारे देलायनानैहाय ड्रेसफोरखौ सोखाजोब्बाय दहायनो खिन्थिखाबाय नालाय ओमफ्राय दायो नै बाबाय आरोना ड्रेसखौहाय ओमफ्राय बानानै नै जों दा थांगासिनो आरो गारिसिम मानसिफ्रा नेना दंहैखाजोबखायो ओमफ्राय नै जोंहा माइनावआबो बरिया बिउटिफुल देलायखाबाय ससमा हमलायदों आरोना मेदाम बायदि नुदों बोरैबाबा एकदमबारे खिन्थु प्रप'ज खालामनाङा दै आंनिसो जोबथा जिउ मिथिबाय नायलांबाय था लोगोफोर एकदमबारे पुरा डिटेल्स लांजोबगोन दिनैहाय थेलामारा मोनहैजासिम बे भिडिअखौहाय लांगोन आरोना जेसेबां मानसि ओंखारो जेसेबां मानसि दङ गासिखौबो देखायजोबगोन मिथिबाय नायलांबाय थादो जोबथा थेलामारा मोनहैजासिमहाय भिडिअखौहाय लालांगोन आरोखि माने एसे गिदिर जाहैबाय ओरैजाय फैद' फाइनालि गासिबो नै दायो मा होनो एकदमबारे गादाजुलि मोनफैबाय आरोना ओमफ्राय गादाजुलि टाउन मोनसिगोन हमना ला मोनथाराखै ओमफ्राय एकदम मा होनो माबा होनानै गारनाया जाला आरो ओरैबायदि माने गारनाया माने खसेब जाजोब्बाय ओमफ्राय नैयावहाय माखासे गारियाव दंजोबो आरोना नोंथांमोना एकदम जोबजासिम नायलाङो एकदम जोबजासिम जोबथा देखायलांगोन आरो बेवहाय ओरैबायदि लानांगोन नै बेवहाय दंजोबो आरो नै ओरैजाय दंजोबथारो गासिबो एकदमबारे दंजोबो नै गथ'फ्रा एकदमबारे बेयावहाय रोनो थोनो एकदम थोन थाजोबथारबाय नै जोंना सिनियरफ्राबो दङ गासिबो जोंजोबथारो नै
Solo gubernur daya, kemarin ada kelamaran ya pun sudah mulai mengibar na, dan saya jaga aku bertaruh besar jadi motivasi, saya mau ikut perang terbaik. Jadi daya makasih enam di sekolah, mudah ya saya kalau bagus, boy, benar na, daya ini kasih ini juga dia ini juga kasih ini. Nah, lanjut ini kita. Kerja nih, apa problem juga cincai? Problem juga. जिहेतु जोंनि बे खुंनाय समाव नुजाथिबोनाय गासै फरायसा फरायसुलिफोरनिसिम जोंनि साब दालायनि जानानै जों गासैखौ गाहाम हामलायनाय थाबाय आसा खालामो गासैबो मावसोम आफादाव फैनो हानाय साफा साफा सोद्रोमा आरो गासै फरायसालि फरायसुलिफ्रा जाहाथे